जोंनो नांगौ मोजां लामा, हाद्रि बालानिफ्राय जोंखौ रैखा खालाम। दिनै चिरां जिल्ला रौमारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव रायजो राजा आरो फरायसाफोरखौ लानानै 2 घन्टा लामा होथेनानै होस्रिखावदों। गोबां हाद्रिजों रायजो राजाफ्रा भुगिनांदों होननानै खौराङाव मिथिहोदों। साफागुरिनिफ्राय मालभिटा थांनाय लामाखौ थाबैनो बनायना होनांगौ होननानै खुद्रिसारदों फरायसा आरो रायजो राजाफोरा। बे लामाखौ थाबैनो बनायनानै होनांगौ होननानै रायजो राजाफ्रा खुद्रिसारदों आरो सोरखारनिसिम दाबि खालामदों। होस्रिखावनाय हाबाफारि रौमारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै जोंनि रायजो राजा आरो साखाथिनि माखासे गोजौ फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे जोंनि गासैबो बाजार गलानि दैदेनगिरिफोर माखासे इन्टेलेक्सुयेल जोङो बे धरना लामा ब्लक खालामनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बिनि उद्देश्यआनो जाबाय गोबाव समनिफ्रायनो जोंनि रायजो राजा फरायसा गासैबो बे जाथायाव दिनै हाद्रि बालानि जाथायाव जोङो गोग्लैसोनानै दङ। साखाथि बाखाथियाव थाग्रा जोंनि रायजो राजा आइ आफामोना जानाय लोंनायनिफ्राय बायदि गोबां भुगिनानै दं, बेराम आजार गोग्लैनानै दं। बिनिखायनो जोङो गोबांबार जिल्ला बेंगिरि आरो गोबां बार जोङो मेम'रेन्डाम होबाय बिथांमोननो, अब्लाबो बिथांमोना बे सलुसनखौ दिनैसिम मावनानै होआखै। बिथांमोनजों रौमारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जख'न्दाय जदोंमोन। बेहाय बिथांमोना रादाय होदोंमोन जे बिथांमोना मोनसे रिसुलुसन पास खालामदोंमोन। बिथांमोना जेब्लासिम लामा जायागौमानि बिथांमोना दै होनानै होगोन बेखौ बिथांमोना रोखायै रिसुलुसनाव पास खालामदोंमोन। नाथाय दिनै गोबां मेम'रेन्डाम गोबां सावरायनायनि उनावबो दिनैसिम बे समस्याया जोबनानै थाङाखै। बेनिखायनो जोङो दिनैनि बे हाबाफारिजों जोङो बुंनो सानदों जाहाथे बे लामा जायागौमानि जाहाथे डाम्पार ट्रेक्टर बायदि खारनाया बन्द' जानांगौ आरो जोंनो बे लामायाव जाहाथे सानसेयाव खेबनै दै होनानै होयो फरायसाफोरनि थाखाय, बेखौ जोङो खावलायनाय थाबाय। हान्था मेला खालामग्रा गुबुन जायगानि मानसिफ्रा माबायदि खस्थ' मोनलाङो? दिनै हान्था मेलानि खेथ्रआव बुङोबा जोंहा गोबां फालांगिरिफोर दङ, गोबां गुबुन जायगाफोरनिफ्राय दङ। बिथांमोना हाद्रि बालाजोंनो लामाखौनो नुनो हाया, बिराद भुगिनानै दङ, मालाबा एक्सिडेन्टबो जालायलाङो। दा बेनिखायनो बे समस्यायाव गोबां गोग्लैनानै दङ। नोंथांमोना माबायदि जुदि नोंथांमोननि दाबिखौ जेंनाखौ सुस्रांनानै होआबा नोंथांमोना माबा थांखि लागोन नामा उननि समाव? जुदि जेंनाखौ सुफुंनानै होआब्ला दिनै रायजो राजाफ्रा जोंखौ बुंदों आरो रायजो राजाफ्रानो डिसिसन लादों जेब्लासिम लामाया बा बे समस्याया जाया बिथांमोना माब्लाबाबो बे डाम्पार ट्रेक्टर बेबायदि खारनायखौ खारहोनाय नङा, बेखौ बुंनाय जादों।